गिबियावनो आङो दिनैनि बे धेमाजि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB जे गोदानै दाफुंनायावहाय बाहागो लाफैनो हानाय खौरां मिडिया पार्सननि फंबायमोननो गिबियावनो आं इउनाइटेड फरामनि जानानै धन्यबाद जासिग्रोबाय। दिनै जोङो धेमाजि जिल्लायाव फैनानै जे इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBआ दिनैहाय गुबुन गुबुन जिल्लायाव इउनाइटेड फराम जिल्ला दाबोदों। थिग बेबायदिनो दिनैहाय जोङो धेमाजि जिल्लायावबो जोङो दिनै गोदानै इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB हिसाबै जोङो जरदानै जोङो मावफुंनो हाबाय। दा जोंहा बेवहाय इउनाइटेड फराम हिसाबै बा एक्स-NDFB हिसाबै जिल्लानि गोदानै दाजानाय बिथांमोननि मुंखौ आङो फारियै आं बुंनो सानदों। दा धेमाजि जिल्लानि गोदानै आफादगिरि इउनाइटेड फराम हिसाबै मोननो हादों जोङो prapulla बरो, बे जाहैबाय आफादगिरि। आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मोनदों bhadreswar बसुमतारी। दा बिथांमोननि आरोबाव गाहायाव गोबां भाइस प्रेसिडेन्ट आरो भाइस सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन बिथायाव थानाय जिल्लानि दैदेनगिरिफोर दिनैहाय फुरा गोख्रों आरो मावथि मोजां गथ'फोरखौ जों मोननो हादों। बिथांमोना जोंनि इउनाइटेड फराम मिरुनि जिहेथु मावनो गोनां खामानि जिहेतु माखासे जोंहा दिनै गोबांथार एक्स-NDFBनि जिहेतु माखासे मोनफुंनांगौ बा मोननांगौ दिनै बेफोरखौहाय जोंनि दानि रुलिं गभर्नमेन्ट सरकारा जेबायदि जोंनो होनांगौ बा मावना होनांगौ बे बुस्थुखौ दिनै बिथांमोना फ्रायानो दिनै हास'जोबाखै। आरो दिनै बिथांमोना हयथ' नाजादों। दा बे माखासे नाजासेयाव जायैफोरखौहाय दिनै जोङो इउनाइटेड फराम हिसाबै मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै जिल्ला जों दाफुंना लादों। थिग बेबायदिनो दिनैहाय बे धेमाजि जिल्लायावबो जोङो बेनि समस्याखौ मावफुंलांनो थाखाय बिनि बारग' एक्स-NDFBफोरखौ दैदेनलांनो थाखाय बिनि समस्याखौ मावफुंनानै जोंजों मदद हरफानो थाखाय दिनैहाय जोङो दिनै मोनफुंनो हाबाय। आरो दिनै बिथांमोननि मावनायनि गेजेरजोंनो जोंजों समान खारफालांनानै जेसेबांनाखि एक्स-NDFBफोरनि समस्याफोर दङ थांनाय 2020-21 जितु 27 सानाव जितु जालांनाय एकर्ड, बे एकर्डनि जेसेबांनाखिखौ दिनैहाय जों प्रेसार ग्रुप हिसाबै जोंनि मोनथाय अधिकारखौ आरो जोंनिल' नङा जेसेबां समाजनि हारिनि अधिकारफोर दं, मोनथायफोर दङ एकर्डनि गेजेरजों फैफानाय दिनै बेफोरखौ मोनफुंनांगौनि थाखाय दिनै जों बेवहाय मोनसे जिल्ला दाफैनो हादों। बे दाफुंनायनि गेजेरजोंनो जोङो गासैबो समस्याखौ सल्भ खालामलांनानै फिसानिफ्राय गिदिरसिम मदद होलांनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। दा बेनिखायनो दिनैहाय जोङो मिरुनि जानानै जोङो बिथांमोननि खावलायनाय आरो जोंनि लुबैनाय बायदि मावफुंना होनो हानायनि थाखाय जोङो मिरुनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बिथांमोननि जितु दिनै जिल्ला दानायाव बाहागो लानाय गासैबो बारग' एक्स-NDFBफ्रा दिनै ज'यै फैनानै बे मिटिंखौ मेहेरगोनां खालामनानै जिल्ला दाफुंनो हाबाय। बेखौनो दिनै जों जोबोद गोजोनदों आरो बेनिखौनो जों मिरुनि जानानै धन्यबाद होदों। दैदेनबाय थानाय दङ सारेन्डार जायैनि सिगाङावहाय एग्रिमेन्ट खालामनायनि सिगां जेसेबां गोख्रोंमोन बेखौ लानानै दिनैनि दिनाव रायजोफोरा बेबायदिखौ लुबैयो। दा जिहेतु बिटिआर चुक्ति खालामखांनायनि उनाव NDFBनि गावस्रानायजों जोंनि बर'नि माखासे NDFBफ्रा फेक्सन हिसाबै सावरायलायनाय जायो, मोननाय मोनैनि थाखाय दावराव जायो। बेखौ नोंथांमोना बेबायदि आरो फिन खनसे NDFBआ गोहोगोरा खालामनो थाखाय दिनै खनसे आफादफोरखौ बुथुमनानै दाफिननो गोनां जादों। बेनि सायाव बेबायदि गोलाव समखौ बोरैहाय दैदेनलांगोन होननानै नोंथांमोना आसा खालामदों? खोब गुरुत्वपूर्ण कुइसन बा सोंनाय। नोंगौ जों सिगाङावहाय जोङो आफाद हिसाबै जोंनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि माखासे उल्टां फाल्टां बुजिनाय बा सानस'नो हायै बुजिलायनायाव दिनै मोनसे जोंनि गेजेराव गावसा गावसि जादों। बे गावसा गावसिनि गेजेरजोंनो जोंनि माखासे मोनथाय अधिकारफ्रा फ्रायखौनो जोङो मावफुंना लानो हायाखै। दा बेनिखायनो दिनै जों एकर्ड जाखांनायनि उनाव जिखिनि मोनथाय दं बा मोननो गोनां दङ बेफोरखौ जोङो दिनै
सरकारनि सायाव जों गासैखौ आसा खालामदों मानो होनबा दिनै जोङो दिनै बेवहाय इउनाइटेड फराम एक्स-NDFB हिसाबै दिनै जों गासैबो एक्स-NDFBफोरनो बा जोंनि बारग' NDFBफोरनो दिनै बे आफादा माबा मोनसे लुबैनाय हास्थायनायखौ जों होनो हागोन होननानै दिनै जोङो साननानै लानो हाया मानो होनबा दिनै पावारा जोंनाव गैया जोंनाव आखायाव गोहो गैया दिनै कमप्लिटलि दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव दिनै जोंहा मोनसे बिटिआर एकर्ड बा बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय मोनसे इउपिपिएल सरकार दङ बे इउपिपिएल सरकारनोनो जोंनि जेसेबांनाखि एकर्डआव लिरजानाय क्लजफोरनि जेसेबांनाखि NDFBनि मोनथायफोर दङ बे मोनथायफोरनि अधिकारफोरखौ गासैखौबो जोङो केस आरो सिगांथारावनो निउस नायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय नंगौ जों दिनै फैयै फैयै 21 अक्ट'बर 2022 खालाराव इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBखौ दाफुंजेननानै लानायनि उनाव क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर सनितपुर बिश्वनाथ बेबायदिनो दायै दायै दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टखौबो जोङो दाफुंनानै लानो हाबाय थांखिया बेनो इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBनि जे नोंथाङा सोंनाय बायदि जोंहा इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB दानायनि गोबां थांखिफोर दङ दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB दाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट अफ इन्डियाजोंबो दिल्लीयाव थांनानै सावरायहैनो जों खाबु मोनबाय बयबो मिन्थिगौ आरो जेब्लाबो सानफ्रोमबोआनो बुंनो हायो NDFB बा एक्स-NDFBनि गेजेराव गोबां समाव गोबांथार मोननाय मोनैखौ लानानै गावजों गाव सोंखारिलायनाय दान्थे बिदान्थे होलायनाय जों दिनै नुबोदों बेफोरखौ लानानैनो जेन एक्स-NDFBनि गेजेराव जेन गावजों गाव सोंखारिलाया जेन गावजों गाव बखिलाया मोननाय मोनैखौ लानानै सोरबा सासेया जेन सोरबा सासेनि एगेन्स्ट जाया जों बयबो साफा साफा दावहारुमोन दिनै जों साफा साफा एक्स जाजोब्बाय जेन एक्स हिसाबैनो जों जेन खौसेथि थानो हायो आरो जाय बुस्थु मोननाय मोनैखौ लानानै दावराव जादों जेन जों ज' जानानै मोनैफ्रा जेन मोनो बेफोरखौ बिख'नानै जों ज' जानानै जेन बेफोरखौ बिख'नानै लानो हायो बेफोरखौ नोजोर बोनानैनो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBआ जोनोम जादों आरो दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टआवबो बेफोर बाथ्राखौ लानानैनो दिनै बुजाय होनजायनि गेजेरजों दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB धेमाजि डिस्ट्रिक्टखौ जों दाफुंनानै सेन्ट्रेल होननानै सेन्ट्रेलनाव दाबि खालामनांगौआ एक्सुवेलि जोंनि नंलामोन दिनैहाय गभर्नमेन्ट अफ आसाम गभर्नमेन्ट अफ इन्डियाया NDFBया जेब्ला एकर्ड खालामदों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बेनि उनाव एक्स-NDFBनिफ्राय सानै दैदेनगिरिफोरनो अलरेडि बिथांमोनखौ एपइन्ट खालामनानै होदों जे NDFBनि जेसेबांनाखि क्लजआव लिरनाय दं NDFBनि मोननाय मोनैखौ लानानै बा एक्सग्रेसियाखौ लानानै बेफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनि गेजेराव सानै मानसिखौ एपइन्ट खालामनानै होदों मानगोनां बिटिआरनि दानि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार लोगोसे बिटिआरनिनो EM फेरेंगा बिथांजों लोगोसे आरो दिपेन बर' एबसुनि आफादगिरि बिथांमोनखौ अलरेडि एपइन्ट खालामनानै होदों दिनै बिथांमोना बिनाय बायदियैनो जोङो NDFBनि बेसांनाखि मुंख्लं जादों बेसांनाखि दिनै थालांबावदों आरो मा समस्या बेफोरखौ लानानै गभर्नमेन्टआ जेब्लानो बिदों बिथांमोननो जों जेब्लाबो लिस्टखौ होबाय थादों नाथाय दिनै जों बोसोरथाम जालायलांबाय एकर्ड जानायनि उननिफ्राय नाथाय जेरैबायदि बिथांमोना जोंनाव बिदों जेरैबायदि स्पिड आप जानांगौमोन जोंनि खामानिफ्रा जेरै एकर्डनि बायदिब्ला जों सावरायनानै गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जों मोनथिबोनाय बायदिब्ला मोनबोनाय बायदिब्ला बोसोरथामनि गेजेरावनो गासैबो बे क्लजआव थानाय NDFBनि प्रब्लेमफ्रा जोबजोबनांगौमोन नाथाय फैयै फैयै दिनै जों नुदों फ्राय 70-80% दिनैसिम मावफुंनो हानाय जायाखै बेनिखायनो जों दिनै सिन्था खालामनो गोनां जादों
आरो जोंनि गेजेराव गावजों गाव दावरावा बारानिफ्राय बारा जानो हमदों। दिनै जों रावखौबो कन्ट्रल खालामनो हायि जादों। दिनै जोंबो मोनसे समाव दैदेनगिरि जाबोनाय हिसाबै जोंबो गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों सावरायहैनाय हिसाबै दिनै जोंखौ गोबां मानसिफ्रा सोंहरो, गोबां रायजो राजाफ्रा सोंहरो, जोंनि गेदेरफ्रा सोंहरो। होमब्ला जों गोबां बाथ्रा खोनासंनानै जों दिनै थानो गोनां जायो। जों बेफोरखौ फारसेनिफ्राय नोजोर बोदों। एनडिएफबिआ बै समावहाय मोनब्रै जाबाय,